सासे बर' आइजो एमएलए महरै बिग एन्ट्रि आसाम आयनाफोराव एन्ट्रि शिवली महिलारिनि बर' रावजों एमएलए महरै समायखिरा लाबाय शिवली महिलारिया। आं मुस्लिमा शिवली महिलारि आसाम आयेन आफादनि सोद्रोमा सायख'जानायाव इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितनि सायाव आंहा नंगुबै फोथायनाय आरो गनायनाय थागोन। 16थि आसाम आयेन आफादाव बर' रावजों एमएलए महरै समायखिरा लानो मोननानै गोजोननाय फोरमायदों क'क्राझार विधानसभा बियाबनि एमएलए शिवली महिलारिया। मोजां मोनदों गावनि मातृभाषाखौ दिनै सदनाव बे भाषाजों जों रायलायनो हानायाव जोबोद गोजोननाय मोनदों। सासे एमएलए महरै समायखिरा लानानै गिबि बिबुंथि शिवली महिलारिनि बियाबाव जौगाथायनि खामानियाबो जागायबाय। बिसायख'थियाव रादाय होनाय बायदियै बियाब जौगाथायनि थाखाय खामानियाव नांथाबसिगोन। क'क्राझार बियाबनि जेंनाफोरखौ माबोरै मोनसेनि उनाव मोनसे सुस्रांगोन एमएलए बिथाङा फोरमायबाय। सरलपारानिफ्राय सिम्बोरगाव नायगावनि खुरखानाय जेंना, हिन्जाव माहारिनि जेंना, लाइमोन आथालनि खामानिनि जेंना, बेफोर गुबै जेंनाफोरखौ लानानै गाहाय खामानि मावगोन एमएलए शिवली महिलारिया। आं जेरावबो गिदिंनायाव नुदों सरलपारानिफ्राय आरम्भ खालायनानै जोंना सिम्बोरगावसिम ओमफ्राय ओरैहाय नायगाव बेफोर ओनसोलसिम माने गराखहनियानि प्रब्लेमा बिराद आं नुनो मोन्दों जे गामि गामि खुरखालांदों। बे मोनसे बिराद गिदिर समस्या। बेजों लोगोसे जोंना हिन्जाव माहारिनि सास्थ्रनि समस्या बिराद गिदिर दङ आरो जोंहा जुब समाजाव कर्म संस्थापन गैया। बेफोरखौ माबायदि संस्थापन होनांगौ बेफोरनो मेन समस्या आरो दा। बिटिसिनि गाहाय सदर सोहोर महरै क'क्राझारनिफ्राय मन्त्रि मासि मोननांगौ। बर' सेन्टिमेन्ट गोनां बिटिसिनि जौगाथाय आरो क'क्राझारनि जौगाथायनि सार्थआव मन्त्रि मासिखौ मोननांगौ। फारसेथिं बिपिएफनिफ्राय उदालगुरिनिफ्राय सासे मन्त्रि मासि मोनबाय। क'क्राझाराव मन्त्रि मोनाब्ला गेदेर गेप जागोन। बे गेपखौ गैया खालामनो थाखाय सासे मन्त्रि नांगौ। मन्त्रि मासिखौ लानानै बे बिबुंथि शिवली महिलारिनि। मन्त्रिखौथ' मोननांगौ, आगेबसे मोनबाय थादों खारन जोंहा उदालगुरियाव सासे मोनखाबाय। खिन्थु क'क्राझाराव जुदि मोनाबा हिउज मोनसे गेप जागोन। दा बे गेपखौ पुरन खालामनो थाखाय जोंहा मन्त्रित्वखौ नांगौ। थारैनो मन्त्रि मासि मोनोब्ला मा बिफानखौ लुबैयो शिवली महिलारिया आरो मन्त्रि मोनोब्ला रायजोफोरनि जौगाथायनि माबायदि खामानि मावगोन शिवली महिलारिया? बिदिब्ला खोनासंदो एमएलए शिवली महिलारिनि बिबुंथि। आं बिफानखौ दा एक्जाक्ट बुंनो हाला, खिन्थु जे बिबानखौ मोनबा रायजोनि खामानि मावनो हागोन बे बिबानखौनो आं लागोन। जे बिबानखौ मोनबा रायजोनि माने आं एकदम गामि गामि खामानि मावनो हागोन बेखौसो आं लागोन। ब्युरो रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24।